बे जोबोद गोजोनथावना आरो मोनसे जारिमिनारि जाथाय आसामनि जारिमिनाव बेबायदि जाफेराखै जे एसेम्ब्लियाबो दिसपुरनि बायरायाव आसामनि एसेम्ब्लि हलनि बायरायाव बहाबा जानो हायो बेबायदि सानफेराखैमोन नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोदान नोजोरजों जे डेम'क्रेसि एट योर डोर स्टेप नोंथांनि दरजा मोखाङावनो गणतन्त्र बे मोनसे सान्थौजों बिथाङा बे हाबाफारिखौ लादों आरो आसामनि बिधान सभानि जे स्पिकार बिश्वजित दैमारि बिथाङाबो बे बिथिङाव बावहाय जि एसेम्ब्लि सेसन बेखौ बानायनायनि थाखाय बिथाङाबो जोबोद हाबाफारि बा गोसो होनानै मोनसे थांखियाव फैदों थ' गाबोन जि एसेम्ब्लि सेसन जागोन बेवहाय गभर्नर एड्रेस जागोन गभर्नमेन्टनि हाबा मावनायनि सायाव लोगोसे मसन अफ थेंक्स बा बेबायदि मोनसे मसन बाहाय मुभ खालामनाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय खिन्थु बिनि सायाव डिसकासन जानाय नङा मोनसेबा मोननै बिल हयथ'बा इन्ट्रडिउस जानो हागौ बिनि सायावबो डिसकासन जानाय नङा 6 शिडिउल एरिया खुंथायनि सायाव एसे डिसकासन जानायनि बाथ्रा दङ जे आगोलाव फोसावनाय बा मिथिहोनाय बायदियैबा बेबायदियैनो गाबोननि जि एसेम्ब्लि सेसन बावहाय जोबनानै थांगोन भारतनि खुनु रायजोआवनो बेबायदि जाथाय जाफेराखै जे एसेम्ब्लि सेसना हेडक्वार्टारनि बायरायाव थांनानैबो जानो हायो दिनै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया टुइट खालामनानै बिनि सोमोन्दै जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आरो बड'लेण्ड ओनसोलनि बर'फोरनि जौगाखांनायनि थाखाय भारत सरकारा प्रतिज्ञाबद्ध बे बाथ्राखौबो बुंदों बेनि गेजेरजों जों बे ओनसोलनि मानसिफ्रा एसेम्ब्लिखौ खाथियावनो नुगोन माबायदि जायो दिनैसिम टेलिभिजन मिडियानि गेजेरजों मिथिदों खिन्थु दा मोखाङावनो नुगोन खाथियावनो नुगोन बिनि थाखाय 126 जन एमएलएफ्रा गाबोन फैगासिनो दं दा बिटिसिनि खुंथायनिफ्राय जाहा बिटिसि एसेम्ब्लिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बे एसेम्ब्लि आरो सेक्रेटारियेटखौ जेरैबायदि समायना रमायनायै साजायनानै बिथांमोनखौ बरायनो थाग थियारि खालामनाय जादों आरो एसेम्ब्लि हलखौबो आं नायबाय आसामनि जि एसेम्ब्लि हल दिसपुराव दङ बेजों फ्राय समानै गासिबो सा सुबिदा थानाय मोनसे एसेम्ब्लि हल आरो गासै मन्थ्रिफोरनि थाखाय गाबोन सानसेनि थाखाय चेम्बारफोरखौ बानायनाय जादों चिफ मिनिस्टार चेम्बार गभर्नरनि चेम्बार स्पिकारनि चेम्बार गासै चेम्बारफोरखौबो बानायजोबनाय जाबाय जे दिसपुरनि एसेम्ब्लि हल सिङाव मन्थ्रि चिफ मिनिस्टार मन्थ्रि एमएलए आरो गभर्नर बिथांमोननि थाखाय जि सा सुबिदा थायो गासै सा सुबिदाखौ बाहाय बानायजोब्बाय थ' गाबोन सानसे बिटिआर ओनसोला नुनो मोनगोन जे आसामनि एसेम्ब्लिया बोरै सोलियो आरो बिनि दारै जोंनि रायजोआव एसेम्ब्लिनि फारसे जि मोनसे गोरोन्थि साननाय दङ एबा मोनसे फोथायनायखौ लानानै गोनो गोथो दङ बे रोखासिन जागोन गोख्रोंसिनै फोथायनो हमगोन आरो एसेम्ब्लियाबो जे रायजो राजानि खाथियाव फैनो हायो बेनि मोनसे फोथायनाय रायजोफोरनि गेजेराव फैयो मा आयदाखौ लानानै सावरायनायनि आयदाया आं दहाय बुंनायानो गभर्नर एड्रेस जागोन आरो बेनि सायाव डिसकासना दिसपुराव जाहैफिनगोन नाथाय मसन अफ थेंक्स गभर्नर एड्रेसनि सायाव हयथ'बा मुभ खालामनाय जागोन मोननैसो बिल थिखांनो हागौ बेखौ आं दिनै बुंनो हाया आरो 6 शिडिउल एरियानि खुंथायखौ लानानै सावरायनायनि मोनसे आयदा दङ जुदि समा जेबो उसुबिदा खालामाबा बे एजेन्डायाव दङ स' बेबो मोनसे जेनेरेल डिसकासन जागोन बेनि उनावहाय गाबोननि हाबाफारिया बाहाय जोबनानै थाङो क'क्राझाराव खुंफैनाय हिसाबै बे बाजेट सेसननि गेजेरजों बिटिसिनि थाखाय माबा मोनसे मोजां दा बे एसेम्ब्लि सेसनसो बे केबिनेटआवसो डेभेलपमेन्ट बा इनफ्रास्ट्राक्चार बायदिसिनानि बाथ्राफोरखौ केबिनेट डिसिसनजोंसो फोसावनाय जायो एसेम्ब्लिया बे मोनसे जेनेरेल स्टेटनि एसेम्ब्लि बेवहाय स्टेटनि इसुफोरखौ रायज्लायनाय जायो बे चिफ मिनिस्टारा जुदि माबाफोर साननानै दंबा बे बिथांनि खोथा आं बेखौ बुंला फुंनिफ्राय माने दिसपुरनिफ्राय बिसोरो ग्रिन बासजों फैगोन जि माने ग्रिन एनार्जिजों खारनाय बास इलेक्ट्रिक बास आरो फैनानै पाठसालायाव ब्रेकफास्ट जानायनि खोथा बेनिफ्राय बाहाय हयथ'बा 10टानिफ्राय 11टानि गेजेराव सफैनायखौ आरम्भ खालामो आं गार्जेन मिनिस्टार हिसाबैसो बावहाय मोनसे दायित्व दङ बरायनांगौ हिसाबै आं फैनानै थाफैदों नङाबा आंबो बासावनो फैनो गोनां आरो गिबि मन्थ्रिया हयथ' दिनैनो फैखानोबो हायो नङाबा गाबोन फुङाव बेखौ जों रावबो बुंनो हाया खिन्थु गभर्नरा अलरेडि दंफैयो
थ' जों रिसिभ खालामगोन आरो गभर्नर एड्रेस जोबनाय लोगो लोगो ब्रेक जागोन आरो बेनि उनाव जिरायफिनगोन आरो गभर्नरा बिदाय लागोन आरो जोङो माखासे खामानिखौ जि सेसननि आद्रा थानाय बाहागो बेखौ जों फोजोबनानै बेनिफ्राय बिदाय लागोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।